गिबियावनो खौरां बिजोंनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सनाथि मायथाइ सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफाद 17थि लाइमोन सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे खुंगा 6थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो अनसाय आफाद जथायै साननैनि हाबाफारि लानानै फेब्रुवारि दाननि 4 आरो 5 खुंफुंदोंमोन। बेहाय जोंहा गिबि हाबाफारिया मैया 4 खालाराव जानानै थांबाय। दिनै नैथि सानाव जोंहा गेवलां मेल फुंनिफ्राय जोंहा अखन्द जय्ग फिरफिला बिरहोनाय बेफोर माखासे हाबाफारिखौ लानानै गेवलां मेलाव जों गोबां मिरुनिफ्राय धोरोमनि लानानै गुबुन गुबुन धोरोमनिजों लोगोसे माखासे आफादनि बिबानगिरिफोरखौ दिनैनि बे जोंनि गेवलां मेलाव जों हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लाफैनानै बिथांमोना थोजासे जोंखौ हेफाजाब होफैनानै दिनैनि मेलखौ जाफुंसार होफैबाय। लोगोसे दिनै आङो सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन। जोङो दिनै आइजो माहारिखौ जों जेब्लाबो धोरोमानो जा बबेबा मोनसे आफादानो जा जोङो जेरावखि दख'रायानो जा जिल्लायानो जा मिरुआनो जा जों गोबां आफादफोरनि माखासे मेल जथुम्मायाव जों बाहागो लाहैयो। बेवहाय जों आइजोफोरखौनो मुखुबै बाहागो लानायखौ नुयो। बे बेलायाव आं दिनै खावलायगोन जोंनो गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरजों जों लोब्बा लाखिनानै बयबो बिबानखौ लानांगौ जायो। बे बेलायाव जों दिनै ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय आं गुरैयै गले गले खावलायबावगोन। जों दिनै धोरोमनि बेलायावबो जों गागि आफाद लाइमोन आफाद आइजो आफाद जथायै खुङो। बे आफादफोराव जेन जों गाव गावल' हारसिङै बाहागो लायालासिनो जेन जोंनि देरबोनाय उन्दै इयुन जोलै बिथांमोनखौ जेन जों लोगोआव लाबोफानानै जों देरसिनखौ मा रोखोमै जोङो मान होनांगौ, उन्दैखौ जों माबायदि अननांगौ आरो लोगोसे सोलोंथाइ नङाबा दानि मुगायाव जेबो जाया। दानि इन्टारनेट कम्पिउटार मुगायाव जिहेथु सोलोंथाइनि गोनांथि बे बेलायाव जों गासैखौबो खावलायगोन। जोथोनगिरि बिमा बिफाखौ खावलायगोन आङो बिथांमोना जेन उन्दैनिफ्रायनो गाव गावनि फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जेन जिरायफाथारनानै एसे सम होनानै फिसाफोरखौ जोथोन लायो। सानो जोंनि बर' सुबुङा गोबाङानो बर' आइ आफामोना गोबाङानो सानो देरनानैसो जों मोजां फरायसालियाव फोरोंगोन। नाथाय बेफोरो जानाङा। मानो होनबा जों उन्दैयाव जोथोन लायोबा जों देरनानै बेखौ एसेबां बे फिसाखौ जों जोथोन लानो गोनांथि थाया। मानो होनबा बिसोरो लासै लासैनो गाव जेब्ला मोजाङै फरायफुंनो हायो, मोजाङै आखरफोरखौ सिनायो, बर'आनो जा इंलिसानो जा बे बेलायाव बिथांमोना देरनानै जेबो माने खस्थ'खौ मोना होननानै आं सानो आरो। धोरोम सिबिनाय बिथिङाव माखासे लाइमोन बा सिख्लाफोर ब्रह्म धोरोम आइजो अनसाय आफादनि आं आफादगिरि जानानै सिमेन्ट दख'रानिफ्राय बेखौनो खावलायगोन। दिनै लाइमोन आइ बाबामोना दिनै एसे खम ओंखारनायखौनो जों नुनो मोनबाय थादों। मानो होनबा धोरोम गैयाबा जों माखासे गाज्रि लामाजों जों थांनो नागिरो आरो गाज्रि सुबुंखौनो बा लोगोखौनो जों थाब मोननायखौ नुनो मोननाय जायो। बेखायनो आं दिनैनि बे मेलनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों आं खावलायगोन जेन आइ बाबामोना जों जेब्ला जथुम्मा जायो धोरोमनियानो जा आफादनियानो जा लैहोर फैनानै बे लाइमोन आइ बाबामोना बाहागो लानानै जेन माखासे मेलेमजिबिनि बिबुंथिफोरखौ खोनासंनानै गाव जेन साननायफोरखौ एसे सोलायनानै इयुनाव उन्दै बैसोनि देरबोनायखौ अननायजों बिथांमोना गावसोर सोलायनानै बिथांमोनखौबो जेन लांफानो हायो। बेखौ आं लाइमोन आइ बाबानिसिम खावलायनाय थाबाय। सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा जाबायदि थांखिजों
जोंनि दिनै इयुन जोलैखौ लानानै मोनसे आदर्श गोनां सुबुं हिसाबै धोरोमखौ लाफानानै जि थांखिजों आगान सुरदोंमोन बे थांखिया मैयानिफ्राय फैयै फैयै दिनै जोबथा बे बुब्लियाव आं बेखौनो नोंथांमोननि मेसेजजों फोरमायनो सानदोंदि जों जि बायदि आसा पुर्न परम ब्रह्मनि अननायाव नाजानाय बोलोजों जों जेरैहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों जाबायदि मावनानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस फैदों बेखौ आं नोंसिनि मेसेजजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि साननाय जिनोखि हाबाफारि बे हाबाफारिया दिनैसिम दुखु खस्थ'जों गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै जेरैहाय फैनानै जोंनि गोबां गोजान गोजाननि आइ बाबामोना फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बिनि सायाव साबायखर बावदों जाहाथे इयुनावबो बेबायदि इयुन जोलैनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे सुबुं माहारिनि सिबिनो गोनां निति नेम धर्मनि खान्थि बेफोरखौ जाहाथे मावलाङो बेखौनो आं फोरमायनाय जायो। दानि जा लाइमोनफोर दा ब्रह्म धोरोम बा बे धोरोमनि बिथिङाव मा मेसेज होनो सानो लाइमोनफोरखौ? दानि जा लाइमोन आं बिनि सायाव थोंजोङै बेखौनो बुंनो लुबैदों जे इयुनाव जोंनि गोनांसिन हाबाफारियानो जाहैबाय धर्म, नैतिक हाबाफारिया जाहैबाय कर्म। बुस्थुखौ जों दिनै गावनि बिखा गोरबोआव गोबानानै गोजौ थाखोआव दावखोलांनो जुदि हास्थायदोंब्ला नों गावनि सिन्थाधाराखौ सोरनिबा थुलुंगाजों नङा सोरनिबा थुलुंगाजों नोजोर बोनानै खामानिखौ मावोब्ला स्वयं इसोरा अनगोन आरो बे इसोरनि फंसे बाथ्राखौ आं फंबायमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जे फार्स्ट कर्मआनो जाहैबाय इसोर, सेकेन्डआवसो जों गावनि बिबेकखौ मावनो हायो। इसोरखौ गिबि दोननानै नों जिखुनु खामानिखौ मावनो जुदि आवगायबोयोब्ला नोंनि साननाय, नोंनि मावनो लानाय, नोंनि नाजानाय बोलोआ मोगथां महराव जाफुंगोन आं बेखौ मेसेज होनो लुबैयो। इसोरखौ गिबि दोननानै नों जिखुनु खामानिखौ मावनो जुदि आवगायबोयोब्ला नोंनि साननाय, नोंनि मावनो लानाय, नोंनि नाजानाय बोलोआ मोगथां महराव जाफुंगोन आं बेखौ मेसेज होनो लुबैयो। गेवलां मेलाव गायालासिनो सेन्ट्रेलनि जोंहा आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म बाबा, सेन्ट्रेल ब्रह्म धर्मनि अमरेन्द्र बाबायानो फैनो हादोंमोन। जोबनायाव दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसारनायाव आइ बाबामोन रायजो राजाजों मा हरनो सानो बुंहरनो सानो? जोबनायाव नैबेखौनो आं नोंथांमोननि चेनेलजों मेसेज होनो लुबैदों जि जोंनि नैबे सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइमोन बाबामोन जाबायदि जोंखौ दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि थाइसे थाइनै खामायना मोननाय रां, बे रांखौ जोंनि थांखि बायदि जि थांखिखौ बाबामोना गनायनानै जोंखौ सहाय होदों बे सहाय होनाय फिथाइया दिनै जोंनि गेजेराव मोगथां महर मोनदों आरो जों बुंनो हायो जे जोंनियाव फोथायनाय मोनसे दङ जे स्वयं बर' जाथिखौ दैदेननाय जोंनि दैदेनगिरि आइ बाबामोन जेरै गुरु बाबामोना जोंखौ फोरोंदों, बोसोन होदों बेबायदिनो जों दिनै खामानिखौ मावनानै जाफुंसार खालामनो हादों। बेखौ आं बेखिनिखौनो मेसेजखौ बुंनानै फोरमायनो हादों।